दा दिनै खोथिया फुदों साहाजों थांनो ओंखारबाय आङो लाबाय ओमफ्राय खोथिया खाग्रा नामाखौ लाबावबाय गिदिरथार खखाबा सिथर गिदिर जाना होदों। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय। जा गोबाव जाबायमोन आङो भिडिअ होयैया। दिनैहाय आं नै मा लादों, साहा लादों। दा दिनै खोथिया फुदों न'आव, ओमफ्राय मा होनो आं साहा हैनो थांनो ओंखारदों। लाबाय नै साहाखौ गिलिरथार, खोथिया खाग्रा नामावनो थोआखै, ओंखायनो दुनायखौ लाबाय आङो। थुदो बिदिब्ला नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। खखाबाव जा गिदिर सिथर जादों नै खखाबाव साहासो गारदों। सान्दुं गोसाथार जानो बुथे बुथे मेगना नुफुरानो फुगासिनो। जग्रा नुनायानो गोजानथार ना बै गोजानथार थांनांगौ। माबोरै थाबायलांबावनो एफा गोजान सान्दुं गोसाथार। नै जोंना खोथिया फुग्राफ्रा खोथिया फुग्राफ्रा जोंना केजि माखासे साबैसे सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आठ नयजन। नयजन गासै केजिबो फुदों सोरहाबा सोरहाबा। माबायदि खोथिया सा लोंथ'योना लोंथ'वा? टाइमा र' नायनि आं 9:10 जासिगोनदां। एसे थब लाबोजादों। नायबाय थादों नोंलाय माथो। दै ना मामोन? सासोमोन। गोदान नङा इयो आं होनाय। माबा 900। आंनिया माबा गोरा गोरलैना आंनिया। मैया दखाननि साया बाजिया लोङा आरो बायदि मोनाखै। नों खोनायो नायनोबा साहा लोंगोन ना लोङा? साहा लोङा नै दै लोंबाय। इथाय जादोंमोन, इथाय रानदों इथिं। हाबायथ' एसे रुमबां रुमबांनो। दाउब'नि सावरि होलाय। दाउब'नि सावरि सोरबा माबा दाउआ जा मोजां बिरखादोंना, बिरखादों माने माबा नागिरदों। फारि फारि बिरसोदों। साथा खोथिया फुनोसैलाय थियारि जालायबाय। खोथिया फुनो खर' खाथुमसै, हाब्रु नाङोना नङाबा। रावबो फैथ'वाखै मानसिफ्रा, जा न'नि गोजा फैग्रोबाय। प्लास्टिक मबाइलजोंनो प्लास्टिक लाबोबावदों। जागायसै होमबा गायबाय अखाया खोमसियाजोबबाय ओरै गायखांबाय माखासे गोजांनानै थानो हाला नोङो मालाय गस्लाजों साथाजोंसो जासोदों मिलायसोदों आरो खोमसि बारा स्रां नुवाखै ओरैजाय थिगसे हाबावो साहा हालेवखांबाय एबार गायफिनसैलाय। जोंहा माइ गायखांनो हासिगोन, बेनो लास्ट जाबाय। अबाव दं दे जोङो? टावार सिङाव गायगासिनो जोङो नै। बैथिंनिफ्राय गायबोथारबाय जों। दिनैसो जोबनायाव लास्ट जोबनायाव भिडिअ खालामजाबाय गायनायखौ।
टावार सिङाव बावसो दे नै नोंथाङा टावार सिङाव गायनानै माबायदि मोनदों? नांगोन बायदि मोनखादों आङो ओरैबायदि जादोंना खर' गिदिंबायमोन आङो हाथारलामोन गोबानोसैसोमोन गोबासै गायखांसै जोंहा गैला बै दब्लायसेल'सै ओमफ्राय बे दब्लायसे ओमफ्राय माम्बार गायिनि रायगासिनो मोनासिगोनबो नालाय बेखौ गायनानै नै टावार सिङाव इयावनो जायगायावनो नुवाखै टावार पस्ट खुन्थियाया बोरैबा जानांगौ नुवाखै हालफोर दंलाबायथारो नै होनलाय दैबार गाखोनोबोसो गोसो जालायलांबाय बिस्रा जिरायगासिनो दसे जिरायबाय मेंगानायनि ओइयावबो गायदों बेजों बै दलहासिममोन बेनिफ्राय गायबोथारबाय जोङो साननै सानथाम जाबाय खोमा दिनै हासिगोन दिनैनो लास्ट